दिनैनि गोदान ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों आरो फिन खेबसेबाव बरायना लानाय जाबाय। दिनै आं गोदान ब्लग भिडिअ लाना फैदोंमोन आरो ओरैनो बेरायग्लांनाय भिडिअ आरोना लोगोफोर मोजां नोंथांमोनखौ इन्जय खालामनांगोन जोजासे नायलांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर। नोंथांमोननिखौ अननायाव आं मोजां जौगालांनो हानाय बायदि नोंथांमोनहा मोजां इन्जय खालामनांदो लोगोफोर। बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थादो दिनैनि भिडिअआ माबायदि जायो नायलांफाबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर। जों दा लावथि फारसे थांगासिनो आरोना लोगोफोर। फेमिलि हिसाबै फैदों आरोना गोदान बोसोरनि ओरैनो निउ इयारनि पार्टि जानो होननानै पार्टि खालामनो होननानै जों फेमिलि हिसाबै फैदों लोगोफोर। जायफोर आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोनहा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालांदो, मोजां जौगाहोलांदो, नायनानै होदो लोगोफोर। नोंथांमोननि अननायावनो आंनि चेनेलाबो मोजां गुबुनफोरबायदि जौगालांनो हानाय बायदि खालामना होदो लोगोफोर। अननानै एसे हेल्प खालामना होदो लोगोफोर। नोंथांमोननि अननायजोंनो आंबो जौगालांनो हानाय बायदि नोंथांमोननि अननायाव आंबो गुबुनफोरबायदि आवगायलांनो हाथों। नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो गुरैयै आर'ज गाबनाय आरो मिजिंथिनाय थाबाय आंखौ मदद होलांगोन होननानै। जों जायगासिम मोनफैबाय लोगोफोर। जों जायगासिम मोनफैबाय। दा जोंनि फैनाय थांखिखौ जोङो मोजां फोजोबना थांसिगोन आरोना। भिडिअखौ आं बारग'बो खालामला, बेखिनियावनो फोजोबनांसिगोन लोगोफोर। नायनानै लादो लोगोफोर जायगाफ्रा माबायदि। जायगाफ्रा लावथिनि जायगाफ्रा बिदिनो आरो लावथि दालाङाव ओरै दङ आरोना। जायगाफ्रा नै बालाबारिजों आरोना लोगोफोर। माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै? भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर। जोबोर साबायखर नोंथांमोननिसिम। आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जासिगोन लोगोफोर। नैबे लावथि दालां आरोना ओरै साहाजों। टाटा लोगोफोर, लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर।